जा आंनि हौवाखौ जा जिथिया नोंसोरो दा बारा नुगासिनो दङ बियोहाय सिगांनिसोमोन। औ रायजोफोर, नोंसोर ससियेल मिडियायाव दा नुगासिनो मा जाथाय जागासिनो दङ। रनसाय ब्रह्म जाय बिथाङा मोनसे गेदेर गाज्रि खामानि मावनानै ससियेल मिडियायाव गोसारनायखौ जों नुनो मोन्दों। नङा होमबा रायजोफोर, जायखौ लानानै गोबां रायजो राजाफोरनो रागा जोंनाय फोरमायदों। थ' रायजोफोर, दिनै रनसायनि बिसि नङा बिथाङा मा फोरमायखो बिथांनि फारसे नङा बिथांखौ नङा अनसायफिनगोन ना फिना नङा रायजोफोर, बिथांखौ निमाहा होगोन ना होआ नङा नैबे बिदिनि गेजेरजों नुगोन। रायजोफोर नोंसोर नायलांबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम नङा बुजिनाय नङा। लोगोसे नोंसोर रायजो राजाफ्रा मा सानो कमेन्ट हरबानो जाबाय नैबे भिडिअनि गेजेरजों रायजोफोरा। थ' रायजोफोर भिडिअखौ नायलांदो। रनजितनि जे अनसुलि बिसि बिथाङा मा बुंलांखो भिडिअखौ जोबजासिम नङा बुजिनाय नङा। बिनि उनाव नोंसोर कमेन्ट हरबानो जाबाय रायजोफोरा। खुलुमबाय रायजो आइ आफामोन। गिबियावनो जाहाथे आंनि हौवाखौ जा जिथिया नोंसोरो दा बारा नुगासिनो दङ बियोहाय सिगांनिसोमोन आरोना। माने मुलि फानबाय थानायावहाय ज' लोगो जानानै ज' थानानै बिसोरो मुलि फानबाय थादोंमोन नालाय, बेबो बारा गोबाव जायाखै बिदि जानानै थानायाबो। बिदि जानानै थानाया बिदिनो 6-7 माससो जानानै थादों आरो बे गाज्रि खामानियाहाय गोदोनानै थादोंमोन 6-7 मासआ। दिनैहाय माने बेरखांफिनबाय आरो बियो। सोर हगारदों, हगारनाया हगारबाय। ओमफ्राय लोगो दिगि बिदिनो लोगोआबोथ' सोरबा मोजां थायो, सोरबा गाज्रि थायो, सोरबा लोगो सासेया बिदिनो हगारनाय जाहैबाय आरो बियो। बे गावसोरबो मुलि फानै बिदिनो लोगो मोनलायबाय, ज' जालायबाय, मोजां मोनफ्लांबाय। बिदिनो बेफोरबायदि खामानि जाफ्लांबाय आरो आइ आफामोन। नोंसोरो एबार खनसेयाव निमाहा होदो। आं निमाहा बिबाय दिनै हौवानि थाखाय। आं दिनै नोंसिनाव निमाहा बिबाय। आइ आफामोन, रायजो राजामोन, अननानै प्लिज बेखौ नोंसोरो जेबो साजा दाहोसै एबार खेबावहाय। बिदिनो फिसा खैफोदथ' गैलाबाय थायो, बुजिया सोमजियानो। गोसो गोथौ बुजिनायाबो बारा गैखाया। नोंसोरो मिथिखागौ रायजो राजामोन। नोंसोरो मिथिखागौबा बिनि रायज्लायनाय बिनि माबा कुइसनफोरखौहाय नोंसोरो मिथिखागौ माबायदि रायलायो। नोंसोरो मिथिखागौ। अननानै प्लिज बेखौ साजा दाहोसै आरो। आं दिनै नोंसिनाव खेमा बिबाय आरो बेखौ जेबो साजा दाहोसै एबार खेबावहाय आरोना। गुरैयैनो नोंसोरो बेखौहाय मोजाङै दिनै न'सिम फैफिननो थाखाय नोंसोरो लामा होदो। जाहाथे हौवायाबो जेराव मेरावनो थांनानै दंहैयो, गोजानाव दंहैयो। बुजानो गिनानै माबाफोर खालायजानो गिनानै बियो थोदोर गिबाय आरोना। रायजोबो जाहाथे बेखौ जेबो दा खालामसै आरो अननानै प्लिज। गथ' गथाय दं, आहाबो फिसा 3 दङ, गथ' गथाय दं। बेखौ मोजां फैफिननो होदो। जाहाथे साजा दाहोसै। उनावहाय माबाफोर दाय दस खालायबावबाय बेखौ रोजा साजा होनो हागोन रायजोफोर। दिनै आं नोंसिनाव बिसिबां होननानै खेमा बिबाय रायजोफोर, अननानै प्लिज बेखौ मोजां फैफिननो होदो। फैयोब्लाबो बेखौहाय मोजाङै गावनि लास्ट साजाबो जानो हासिगौ बियो। बे इसोरनि लामा देखायनाय साजा होनाय जानो हागौ। एबार खेबावहाय रायजो राजाफ्राबो खेमा होदो। एबार खेबाव बुजिसिगोन बियो। खेमा होदोंबाबो खालायदो रायजोफोर, आइ आफामोन अनदो प्लिज। एबार खेबाव साजा दाहोसै मोजां।